गोजोनना दं। दिनै जोङो मिथिगौ जेथिंनो नायो बेथिंनो नुयो होननानै जों आर'जबो खनो नङा होमबा? जेथिंनो नायो बेथिंनो नुयो बेसेबा गुवार फैलाव बिराद लाथा बेबो जोंनि बोराइ बाथौनि गुमुरखौनो जोङो सोदांनानै आर'जखौ खननाय जायो। थिग बिदिनो जोंनि धोरोमजों गुबुन धोरोमजों आलादा। जोंनि धोरोमा जाबाय नैबे परम्परा हिसाबै हा दै बार अख्रां मोनबा गोहोनि मोनसे रुजुथायनानै जों मोनबा गोहोनि मन्दप फज'नानै बा राजायाव मोनबा लाइजाम होनाय जायो। आरो बै जाहैबाय गेजेरनि गाहाय बिन्दोआव जों गाहायै गय जरा फाथै जरा होबाय, बिनि आफाङाव लाइजाम बबाय गांबा। बेबो जोंनि मोनसे ओंथि गोनां बा आसारनि खान्थिखौ रुजुनानै बेयाव बहायनाय जायो। जेरै दोरसि, जोनोम, हाबा, रुंनाय बे मोनबा बान्दोखौ माने बेयाव होनाय जायो बे लाइजामनियाव। आरो नैबे बाहेरनि होनायानो जाहैबाय रां राशि, गोहो राशि, मैथाइ राशि बेखौ माने मिथिखासै आरो नङा होमबा? आरो जोंहा 19 नालिखौ जोङो बेयाव 19 ग्रुप फज'योमोन, नाथाय दिनै जों गिबियावनो सिरि मोनसेया खांख्ला थुलायनायनि गेजेरजों जोङो फाथालिखौ होदोंमोन, नाथाय जोंहा दिनै मिथिखासै हिसाबै फाथालिखौ बनाय जायाखै। माइनाव बिन्दोखौ जों बहायनाय जादों। माइनावआव जाहैबाय लाइजाम मोननै। लाइजाम मोननैनि जाहोनानो जाहैबाय बान्दारि कुमारी नङा होमबा? कुमारिया जाबाय माइरंखौ होनबाय, माइरंनि फानसे, माइनि फानसे, बान्दारनि थाखाय फानसे, बेखौ लाइजाम गांनै बनानै लाइजाम बनाय जायो। बेखौ मिथिखासै। दा जोंनि धोरोमजों गुबुननि धोरोमजों बहुद आलादा। गुबुना जाहैबाय हिन्दु धोरोमनियाव मुसुखा बायदिसिना होनानै फुजा फाथाल खालामो। जोंनियाव बेबायदि फुजा फाथाल होनाय गैया। जोंनिया जाहैबाय मिथिंगायारिजों लोब्बा लानानै जोङो फोरबोखौ फालियो। जोंना मिथिंगायारिजोंसो गोरोबलाङो आरो। जेरै जोंहा गोदान बोथोरनि समफ्राव सेथि फोरबो हिसाबै जोङो बैसागु बोथोरखौ सेथि फोरबो मानियो। बिफां लाइफां, दंफां लाइफां बेफोर गासैबो बोराइ बाथौनि महिमा, बोराइ बाथौनि अबदान, बेफोरखौनो जोङो साननानै मिथिंगायारि हिसाबै गोदान खिलिनाय हिसाबै जों बोराइ बाथौखौ बे सेथि फोरबो हिसाबै खुंनाय जायो। आरो नैथियाबो जाहैबाय जोंनि मोनसे बास्तब हिसाबै जों आबादारि हिसाबै मावग्रा दांग्रा, बेबो बोराइ बाथौनिनो मोनसे महिमा। जेरै जोंहा गोदान बोथोरनि समजों लोगोसे गोदान बोथोर दै बायदिसिना फैनानै रुइगा महर जायो जोंनि बे हायलुङा। थिग बिदिनो रुइगा महर लानाय हिसाबै जोङो आबाद मावजेननो हायो। आमथि फोरबोखौ माने बेयाव माने जों फोरबो हिसाबै फालिनाय जायो। बेबो जोंहा मिथिंगायारिजों गोरोबफानाय जाहैबाय। जोङो माने मालायनि बादि मुसुखा दानानै जों फुजिया आरो जोंनि गेजेराव बाथौ फुजा होनना बुङो। बाथौखौ फुजा होना माने जोंनिया फुजा नङा नालाय, जोंना जाबाय फोरबो, बाथौ फोरबो बा आमथिसुवा फोरबो, काति फोरबो, माइनाव फोरबो, बेखौसो जोंहा फोरबोसो होनना बुङो आरो फुजा होना। आरो फुजाया जाहैबाय बोलि बिधान फोरबो। जाय मानसिया बोलि होनानै आसार खान्थिखौ बाहायो बेखौसो माने फुजा होनना बुङो आरो। दिनै जोंनि बे बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनैसिम जोबोद गोग्गानो गोनां। गोदो गोदाय जोंनि थासारिया बिदि नङामोन आरो नुबोबाय, नुथायाव जोबोद साबदामना जाबोदों। गोदोनि समाव जोंनि गेजेरजोंबो बोलि बिधान दंमोन। फुजा बुजिनि गेजेरजों दा फ्राय बांसिनानो बोलि होग्रा मानसिफ्राबो जोंनि बे फोसाब बाथौआवनो फैजोबनो हमबाय। आरो गुबुन गुबुन धोरोमाव थांनायफ्राबो कंकरिया बायदिसिना थांनायफ्राबो
बहुत लोब लोब माने बारसोमबोगासिनो दं आरो हारिनि हिसाबै जोंनि खौसेथि हिसाबै खौसेथिनि धोरोमखौ माने नाजाबोगासिनो दं।